ओइ रजे, बबावथो गोमालांखो नों समनि फाखनजोंलाय? हनै सानासो दोबैथारबाय, दाउब' दाउस्रिफ्रासो बासा लालायबाय। नाथाय नों बबाव थाहैखो रजे? दासिमबो मानो नों आंनि गोसोनि दरखंखौ थक थक बुफैफिनासै? गब्लं न'नि एम्बु सिथ्रआसो अखा लिंहरलायबाय। आय' रजे, आंना गोसोआसो गिखांलायबाय। माब्ला फैफिनगोन नों रजे? माब्ला आंनि गोसोखौ नागिरबोफिनगोन? मासेबां अन्थाइ गोसो नोंनि सावन भाद्र दाननि बोथोर, अखा हायो होनना मोनथिखानानैबो आंनि गोसोखौ, बायलु गोसोखौ बेबादिनो गालांबाय। दाउखा सिला मिनिलांगोन रजे, आंनिसो गोसोआव सिदेर नांगोन। एम्बु सिथ्रनाव अखा नांब्ला गासिबो नोंखौसो साव होगोन। हे गसाइ, नोंनि मैनाथिया दिनै फैया फैफेरा नोंनि देरायाव नुजाफैबाय। नोंनिसिम मोनसे आरज लानानै फैदों गसाइ आं। आंनि अनजालिया माब्लाबानि समाव समनि फाखनाव आन्दायना दं। नों आफाया गासैनिबो बिगोमा जानानै आंनि अनजालुखौ आंनिफ्राय गोजान खालामोब्ला नोंनि सायाव फोथायनाया जोबगोन गसाइ। आंनि अनजालुखौ फिन गिदिंहोफिनदो गसाइ, फिन गिदिंहोफिनदो। गोसोखांसोदों नोंखौ आं दिनै इसेबो थानोखौनो हायाखै। मा जामारखो नों सना, बे फिसा समनि गुमुरखौबो मोनथिला नों जाम्बा? नोंहाथ' गोदान मुगाजों गोरोबफानो हाबाय जानांगौ। नाथाय आंहासो गोजाम मुगानि बारजों लाखिनानैनो दोनजाबाय। सिखारनो हालिया आं दिनै, सानै गोसोआसो थिंखुर मोनसै आं। माब्लानि बबे समनि फाखनजोंबा गिदिंफिननो रोंगोन नों?